Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो भिडिअखौ नोंसोर थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय आं बुङाबाबो जासिगोन आयु लामाया जि गोजौ नै आदिहा बोरैबासो लामायानो Kalau berdua mana orang orang bazarnya sih mami pun ini sih. Ayu, di mana kan berdua mami yang si bazar ni sih. Tapi ya mami ya. Bazar mami jeng, ha? Bazar mami jeng. Ayo halus sah. Besera, payna. Jinjila payna raga nih. Ayo, video kau dah payna kau tu. Payna kabi azingnya, lega. Pindang nuane. Coba ba. Nuasi moजां माथो गोजौलाय माबाफोरनि बायदि सांग्रा ना मा बांग्ला जानो गोजौनिफ्राय नायखौग्ला दंलायबावो हनै एसेल' नङालै दै प्रकाशा जोंहा दै नायबावनोसै फंबाय बिबथै सिंगोल आदि YouTube single raya. Mama video ko Flipkart na uno na ni sanjo. Flipkart na uno ba na yung ni. Ano last la video video. Samo ko na thangse. Samo ko ni samo. Samo ko ni si samo di seo. Oमफ्राय माबा मैगं मा गस्ला लाय आं गानना ओंखारदोंमोन दहाय आइरिन नेनलाय साफ्रिनि गस्ला होना होनायखाय गानबोबाय आङो जामार फैबाय दा जाबाय गस्लायानो साफ्रिनि नै माबा निब्बिफोर निब्बाफोर गानग्रा नामा निब्बाफोरनिबो नङा एक्ट्रेसनि गस्ला मय बेखौ नालाय हा दिनजेल खै जिबिनि फना आंनि दा 128 बारा दा वाव आइ स्पेसफुल जायो दे मबाइला भिडिअखौ दानजोबबाय ओमफ्राय दा बुजियाखै आइ आं बे बिफांखौ फुनो हागोनलै हागोन एफा गिदिरखौ फुनो हाबावगोननो नै मानसिया नायदो थेफ्रय फ्रयनो मोख्रा दंनो मैबा हाग्रायाव आइ थगायदोंना दं मोख्रानि ब्लगार माथो एरे थुखादों नै टुडे मांकि ब्लग मबाइलाव इउटिउबाव मांकि ब्लग थै नङा थगायदों ओमफ्राय गावसोरबो फैबाय हनै जोंखौसो थगायदों मोख्रा दं ओमफ्राय माथो अनो ना माथो मोख्रा अनो आयो थमफ्लेना नंगौ ना नङा बोरैबा दैयो
खानाय दांनाय फाफानो थगाय नों खानाय गोलाव बिर होदलाय दांगा थाबायलागासिनो औ आंथ' गुसुंसो बिसोरबारि गिदिराव थानानै भिडिअ बानायनांगौलै नों साप्रि साला भिडिअ लाबार भिडिअनिल' बिसोरबारियाव बानायनोसै बिदि ओमफ्राय गाज्रि बिसोरबा सोर सिखोला मा गिमोनलाय बिसोरबारि ने बिब'सो मैया दामदोंमोनलै बिब'मोनलाय बिसोरनि मा गिमोनलाय बिसोरबारियाव सिखोला खानाय सिबथिंदों होनदोरा बिसोरबारि हाग्राबारि दैबारि मैगंबारि माबा माबि बारिसो लामायानो आयै आबुलि जानो हारसिं थांगोरबाय हनै जि मोजांनाय बिसोर आयै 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 जि गोजौ गोजौनो जोंनिथिं जि गोजौ गोजौ जाया एसे फिसा फिसासै एलाय दै मोनफैबायदां हनै फैद' गथ'फोर मा सोरखौ सोरबानो नायगारालायनो आं बेसे अनो आङो गावखौ फै अनो मय नायदों आं लंपेन्टआ माबा नांजोब्बाय मा होनोमोन हाद्रि एसे हाद्रि दं जुथा गाननानै फैदों दैबो दं बोरै खालामबावनांगौ दै मोनबाय नामा दै मोनबाय दैयाव नै जोंहा मैगं खानो फैबाय नै मादैया जि दंखायो साम'बो दङनो जि बुरजानो नालाय मामिया दिजेला फैले मामियानो माबा खादों आबु लिडिया साम'खौ नुवाखै आंबो खानोसैहाय केमेरा हमनो जायासै आं रोङासै मनाबो लादां मामिनि आंबो खानि बेसे गोलावथो खायो नाय सिंसाब सोरबा सोरबा सिनायादां आं सिनायो खिन्थु बाबाया नाहरगासिनो आब्रामाव जि बुरजा मानसि दं मैगं खानाया दासिम जोबाखै जि बुरजा माने दैयावबो दं हाग्राल'खा आरो दा आंनि गस्ला गाननायखौ साप्रि होननानै कमेन्ट खालामलायदो थांफिनसै दसे थानानै ओंखाम उखैबाय ओंखाम जानो थांसै नुदों इलाय नुखायोथ'
जोंहा बेरायदों हादानाव मानोना उदालगुरियाव ओमफ्राय दा मा होनो जोंनिया मुला हाबा जाला हाबोलै नोङो आयै आं हाबा जाफैनो बाबायहाय ये थले हायदे आंखौसो ब्लगार सानलांगासिनो मानसिफ्रा सैथोलै थाब मिलियन दा बेरायजोबबालाय थाङा न'आव दानो दाहाय गारनानै थांबायलाय आंखौसो खावस्रोबो एसे बेनो फाख्रि गाननायानो आं खोथानोबो एक नाम्बार सासे बारा गोजान गैलिया बे देखिस बेरायनायखौ खम खालामो आरोखि ना आन्दो हो बे माने गोसो बारहांदोंना बिसोराव फट' लानो फैदों जोंहा मा वाव डेन्जर ना उसे खनसे गेला साला मा साननाय हाथानि साननाय गेलेयो ता बङाइनिसो इयो हाथानि जालावबर लाजिलायो हनै आं बायोहाय एरखेलायखाबाय सासो मोनलोंदां सासो लोंथांसै गोजा दंबावथाय न'आव थांसै न'आव जाखांबाय अमा बेदरजों माथो थोंसै दिनजों मा दं मा दं आनै गैलानो मोनालै इयाव मोना बैयावसो मोनगोन फै थांसै हाग्रा बंग्रायाव सफैबायहाय गिलु बालुनो अबेनिफ्राय सोर थांदों